Namaste, Kulumbai. Welcome back to Zuria Bikf जाहैबाय नै दायो बड'लेण्ड नलेज फेस्टिभेलाव फैदों आरोना जोङो नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय नै जायगाया जोबोर मोजां साजायदों आरोना ओमफ्राय नै आगै हानुजाखौ लोगो मोनबाय मोजां मोनबाय channel dong ada nोंथांमोना माने support खालामनो आब'खौबो आरो channelखौ subscribe खालामाखैबा subscribe खालामना हो दे thank you आगै thank you ओमफ्राय नै प्रग्रामाव आगै हानुजाखौ लोगो मोननानै जोबोर मोजां मोनबाय दायो आगै हानुजाया डान्स खालामगोन आरोना स' नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय नै जोबोर मोजां साजायनायानो नोंथांमोननो देखायलांगोन Korporasi. Hah? Korporasi. Ami ya university student SMS department. Oh. Not for sale beta. Sarungnya abis mana ini nungan ada. Exhibition है. Exhibition itu apa? Sarung. SS nih. Final. Baik saya abis. Udang. Đây mình chú thầu dùng bao bì. Makan nang boleh. Oh. Ni mình nói số. Ni biar này lại chú biết gì.
आरोना 250 100 maybe 2000 नि दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै प्लिज लाइक शेयार साबस्क्राइब खालाम एसेनोसै गोजोन्थों बाय